साइकेलाबो गंनै बिसिनि लेखा फरायनायफ्राबो देखा सेस खालामजोबनाय। रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो गोनां बाथ्रा फोसावहरनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। आङो गिबियावनो नोंथांमोननो बयनोबो बे बाथ्राखौ क्लियार खालामहरग्रोखायो। बे भिडिअखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै रि-आपल'डबो खालामफिननो हागोन। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा थानानि सिङाव लाइमुथि निजरागुरि होननाय मोनसे गामियावहाय लाइमुथि एरियानि सिङाव थानाय निजरागुरि होननाय मोनसे गामियावहाय थांनाय नै 2-3 घन्टासो सिगां मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जादों। जाय जाथाया माने बिराद साननानै सानस'नो हायै दुखुनांथाव आरो ओरैबायदि सेवहांगार न'आ खामजोबदों। बे न'आ माब्रै खामदों होनोब्ला कारेन्टजों खामदों रायजोफोर। आङो नोंथांमोननो भिडिअ फुटेज देखायनो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासे नायलां आरो सोरबाफोर जुदि बे भिडिअखौहाय रि-आपल'ड खालामनो गोसो दङब्ला खालामनो हागोन, आङो बुंबोखाबाय। थ' नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो सापर्टबो खालामना होयोब्लानो जाबाय। आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे सरकारनिसिम सहैयो आरो कारेन्ट डिपार्टमेन्टआबो फैनानै बे न'खरखौ मदद खालामफैयो। आलामि निजरागुरि गामियावहाय कारेन्टजोंहाय माबादों, कारेन्टआनो खामब्लावजोबदों माबा सर्ट जानानैहाय। ओमफ्राय दा साइकेलाबो गंनै बिसिनि लेखा फरायनायफ्राबो देखा सेस खालामजोबनाय। न'खरावबो अबस्था गैया। हाजिरा हुजिरा मावनानैसो बिदिनो स्कुलाव थाङो। ओमफ्राय लेखाफ्राबो खामजोबबाय। बिदिनो सरकाराबो एसे अननानै नायफैयो। ओरै न'खरनि गारजेनाबो आफामोनाबो गैया, गैयिनि थाखायनो दस्रायाव खामानि मावहैनाङो। जेन बयबो हेफाजाब होयो बिसोरनि फरायनायाव। हाजिरा हुजिरा मावो समाव बेजोंनो स्कुलाव थाङो। बेजोंनो हाजिरा हुजिरा मावनायनि बायदि फाथो खामला सुनायनि फैसा थाइसे थाइनै दङ, बेबो खामफाजोबबाय। गस्लाफ्राबो गांसेबो थायाखिसै, लेखायाबो खामफाजोबबाय। गासैखौबो सरकारा एसे दा खुंथायाव थानाय सरकारा जेन एसे हेफाजाब होयो बे न'खराव। बेनि थाखायनो सरकारखौबो खावलायनाय जाबाय। कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो खावलायनाय जाबाय जेथे बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ नायफैयो। हारसिङै खामब्लावजोबदों माबा खाथबमा जोंनानैहाय। ओमफ्राय जोंबो न'आव गैयामोन, फाथो सुहैदोंमोन। ओमफ्राय बे सासेयाबो फंबाया स्कुल गनानैहाय फाथो सुहैदोंमोन। ओमफ्राय सासेया न'आव दंमोन। ओमफ्राय हाखु दाखु कारेन्टखौ दानहैबाय। ओमफ्राय दानहैलाबो हास्लाबखायासै। दा बे कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जेन नायफैयो बेखौनो खावलायबाय। न'खरावबो गैया अबस्थाफ्रानो बिदिनो खस्थ'यैनो माबानाङो। जेन बयबो न'आनो गैले नै थानोबो महाय थानाय महाय फरायबावनाय, लेखा गांसेबो थायाखिसै। साइकेल गंनै नस्थ' जाबाय, साइकेलजोंसो थांखायोमोन। दा बिसोरो माजों माबाबावनाय, बिसिना गंसेबो गैले। दा बेखौनो बयबो नायफैयो। दानि सरकाराबो जेन सारमोना नायफैयो अननानै बे न'खरखौ। बेखौनो आं सरकारनिसिमबो खावलायनाय थाबाय।